थानाय बिसिनि हाय ताकलायबो जों तिप्रा आइडल सीजन 2 जों जेंना थाङै दङ चिनि म थीम हंगे जों थानायबो जों क्लियर खायजा हायना हाय देसा मुइथुखे रिफिनाय तिप्रा आइडल खायमाने चिनि अन हारमुं हंगे गोबां बर कन्फ्यूज दंगो तांगै एडीसी क्राइसिस जों तमा जराव नरक तंग थलायै रांगो खिबि तंग हायराव खिनै गोबां बर क्वेश्चन खालायो फियाबा जों बनो जों क्लैरिफाई खायनाय खिसिजा तांगै हंगे चिनि आईसी डिपार्टमेंट कल्चर अफेयर्स एबा कल्चर प्रमोट खायनाय बगैनो जों अबनि सामु दांगो जेहेतु कल्चर बेदेगनि डिपार्टमेंट आवन बगै जों चिनि स्पेशली चिनि यूथ राउंड बगै जों चिनि कल्चर प्रमोट खायनाय बगै जों तिनि ओकेस प्लेटफॉर्म सामनि हाइकेनो ताकलाय हायनो हाय जों तिप्रा आइडल सीजन 2 जों जेंना थाङै दंगो बसकांनि फाइनाय 7 तारिख सिमी 15 तारिख जरा और जनवरी मंथ नि 7 तारिख सिमी 15 तारिख जरा हायनो साफिनाय और मंथ नि फॉर्म अवेलेबल नाय हार्ड कॉपी नरक जुनाल एबा सब जुनाल ऑफिस 7 तारिख टू 15 तारिख जरा मननाय दिनराव ऑनलाइन बो नरक टीटीएडीसी वेबसाइट ऑनलाइन बो नो फॉर्म मननाय ताई फॉर्म सबमिट खिनक सेंट्रली खुमुलुंगो फाये और जेडी ऑफिस और चिनी डिपार्टमेंट होते ऑफिसर तंगनाय नर ऑफिस सबमिट खालामनाय ताई ऑडिशन नि डेट हंकाय ऑडिशन ओपनिंग सेरेमनी हंकाय 20 तारिख सिमी चेंगजंनाय 20 तारिख सिमी चेंगजंनाय 20 तारिख सिमी 27 जरा चेंगजंनाय ऑडिशन हंकाय चिनी ऑर्डर सेंट्रल लिंनाय जतो चिनी म्यूजिक हामजाक तोनाय चिनी यूथ रंगने बगै अमो चिनी कायसा ताकलाय बिसी का तालिंगे नम थानी कायसी याफरमों चिनी आईसीए बेडेंग बखक्तै हायनो हाय एज लिमिट तंगनाय 15 इयर्स सिम 30 इयर जरा एज लिमिट तंगनाय ताई 15 नि सिमी 30 जरा एज लिमिट तंगनाय ताई फर्स्ट प्राइज तंगनाय 2 लाख ताई उसको कैसे तंगनाय सेकंड प्राइज तंगनाय 1 लाख थर्ड प्राइज तंगनाय 50,000 अमो चिनी चिनी रसामु हामजा तोनाय चिनी सिक्ला रंगने बागै अबो चिनी याफरमुं आईसीए बेदेग नि एबा टीटीएस हाबां निंगै ताई चिनी बुबागर नाइकल फांबाय चिनी ऑनरेबल सीएम निति दिलुंबाय चिनी एंटायर चिनी टीटीएडीसी चिनी यूथ रंग बेलेखेनो साकथारि दंगो बरनो जतो बेदेगनो म्यूजिक बेदेगो सिमिया गोबां स्पोर्ट्स दंथों म्यूजिक दंथों गोबां डिपार्टमेंट जतो बेलेखेनो साकथारि दंगो बसकांगा चिनी यूथ रंग जों बाहायके बरमतेबो प्लेटफॉर्म या फरान बागै इंगे अमनो जों हायनाय साफिनाय जों अमन हारमुं चिनी यूथ रंग तांगे म्यूजिक हामजन गोबां मा दंगो जों म्यूजिक नि बिसिंतिबो जों कैरियर्स नामि मानो गावमाके जों चिनी कैरियर समान लगे लगे चिनी मुकुम हकुन म थांनाय हंगे बेलेखेनो चिनी यूथ रंग साकथाना नमो जेमन चिनी जतो चिनी तिब्रासा बसंग जतो कम्युनिटी वनो folk music दं फियाबा जों दाबन यूथ रंग गोबां वेस्टर्न म्यूजिक फॉलो खायो बॉलीवुड फॉलो खायो गोबां फॉलो खायो अब बेलेखेन कामको फियाबा चिनी वेस्टर्न फॉलो खायो जों चिनी जे निजिनि ट्रेडिशन चिन जादु कॉलेजों थुं चिनी गोबां कम्युनिटी जे folk music जों बगै थां फियाबा आमन म थांङै नारना हंकाय चिनी यूथ रंग नि थानि बेलेखेनो रेस्पॉन्सिबिलिटी करो दं आवन बगै जों अ प्लेटफॉर्म नि बिसिंतै चिनी जे चिनी यूथ रंग बिसिंतै चिनी जे दफानि मकुम हुकुमनि जे रसामुं एबा जे folk tune आवन जों म थांङै नारना बगै बेलेखेनो नांगै दं आवन बगै जों चिनी यूथ रंग बिसिंतै अ प्लेटफॉर्म सनामका जों बसकांगो चिनी जे मकुम हुकुमनि जों बसं सदन लानकै चिनी यूथ नि याफावनो तंगनाय नाम आवन बगै ताकलाय हायनो हाय जों तिप्रा आइडल सीजन 2 नि बिसिंतै जों चिनी यूथ रंग जों सदन तुफिनाय म्यूजिक हापारा ओमनि बाजेट कोनो लिमिट दाफां ओमनि बाजेट नि हंकाय फर्स्ट प्राइज नि 2 लाख सेकंड प्राइज हंकाय 1 लाख थर्ड प्राइज 50,000 गवर्नमेंट बिसिंगनो जों तै फर्स्ट प्राइज हंकाय उसको कैसे मानफिनि नांसुमान का बाजेट बसुर बाजेट जोंनो नो और पूरा क्लियर किया कर जोंनो नो याफोर नाय चिन मेडियन बिसिंगो ऑडिशन फर्स्ट जेमन जों ऑडिशन जेमन ताबो गोबांमा जाने जों ओपन टू ऑल खायगा कोनो लिमिट ना गैया ताकले इनके जे करंग बन फाया आरो ऑडिशन दिफाय तो और बिसिंगो जजेस रो बर डिसाइड खायनाय जजेस डिसाइड केकारो 45 जन जंगनाय नाकि 50 जन जंगनाय 6 जन दाबो जजेस डिसिजन नाय फेबा जेफ्रो गाल राउंड नि परे थिएटर राउंड थानाय आपुर हंका जागो 20 तंगनाय थिएटर नि परे सेमीफाइनल 10 तंगनाय 10 नि परे